आरो आंजों लोगो बायदिबो जायो। बियो आंखौ जेब्लाबो सुखुआव लाखिनो नाजायो। होमबा नोंस्रा आइ बाबायालाय बबावथो दङ? आइ बाबाया उन्दै समावनो थैदों। आं बावगारबायसोमोन। जेब्ला आं उन्दैमोन अब्ला बाबाया बिराद सेरजा दामोमोन। बिथाङा जादों कामेस्वर बसुमतारी, सासे मोजां बर'नि देंखोगिरि। बिथाङा हामिन होदों बे सावथुनाव आरो सासे गोसो गुदुं हारिमुखौ मोजां मोनग्रा सुबुं। मैथा बर'आबो थुख्रासे होदों, जाबाबो जायाबाबो मैसो गारमाजोंबाबो बे सावथुनाव बेनो जायाबो जायाथार बेनिया। ओमफ्राय मोख्रेब ख्रेब जाजोब्बाय मानसिया लोमजानानै रायजोफोर। दस लाखसो मानसि नायलै आंनावबो। नैबे बिथाङा जादों गुरु पबित्र। बिथांनि स्टुडिअ'आवनो बिथाङानो मिउजिक डिरेक्सनखौ होदों। बिथांनि थुलुंगानायावनो जोङो बे आर'नाइ सावथुननि मिउजिकखौ होगासिनो दं। आंनावबो 10 लाखसो मानसि नायलै लोगोसे नैबेहाय ट्रेलार काटिं खालामगासिनो दं दिनेश फंबाय। जों गासिबो बयबो नारा नाथा सावथुनखौ जेरैखि जायाबाबो सेप्तेम्बर लास्टआव रिलिज होनो हानाय खालामनो होननानै बयबो खस्थ' खालामदों, सान हर नाजागासिनो दङ आरो जोब्बायबो। बर'नि सासे मोजां भायलिन, मेन्डलिन, सिफुं दामगिरि, जोबोद मोजाङै दामो। बिथांनि दामनाया मानिथावना। नै बेवहाय मोगथां फंबाय दाखुरायाबो दङ। मोगथां फंबाय दाखुराया बस दाबिं होगासिनो दंमोन। खुलुमबाय रायजोफोर। साननैसो भिडिअ हगारनो हायाखै। भिडिअ हगारनो हायैनि जाहोना जाबाय आङो थांनाय जानुवारियाव शुटिं खालामनाय मोनसे गोदान सावथुन जोंनिनो अख्रांनि हाथरखि, बे सावथुननि शुटिंआव दंहैयोमोन, जोबाखैमोन। बेखौ खालामखांनायनि उनाव लोगो लोगोनो आर'नाइ सावथुननि मिउजिक सोलिबाय थादोंमोन बर'मायाव। बेखौ जों थांनाय बोसोरावनो खालामदोंमोन। बेखौ लकडाउननि थाखाय जोङो शुटिं श' खालामनो हायाखै। गोबाव सम गोग्लैसोनानै थाबाय। मिउजिकनि खामानि दंमोन, मिउजिकनि खामानिखौ फोजोबबाय। बेवहाय थांनानै गोबां लोमजाबायबो। लोमजानायनि गेजेरजोंनो सावथुननि जानाखि आर'नाइ सावथुन, बे आर'नाइ सावथुननि मिउजिकखौबो होजोबनाय जाबाय। दा रिलिज होनो हानाय कन्डिसनाव दङ। सेप्तेम्बर लास्टआव जोङो रिलिज होनो नागिरदों। बेनिखायनो आसा फारिदों नोंथांमोना बयबो नायगोन आरो जायफोर बिथांमोना बे सावथुनखौ लांनानै देखायहैनो गोसो देखायहैनो हागोन। आंनि माखासे मिउजिक होनायनि माखासे मेकिं भिडिअ, गुसुं गुसुं मेकिं भिडिअ दङ। बे मेकिं भिडिअआव कन्टेक्ट नाम्बारखौ होनाय जादों। बे कन्टेक्ट नाम्बाराव नोंथांमोना कन्टेक्ट खालामबानो मोनगोन। आसा फारिदों नोंथांमोना बयबो आर'नाइ सावथुनखौ नायनानै मोजां मोनगोन। आंनि मिजिंथिनाय सावथुनखौ नायनानै बयबो मोजां मोनगोन। गुबुन बोसोरफ्राव जेरैबायदि जोंनि सावथुनफोरखौ नायनानै पाब्लिकफ्रा मोजां मोनो, बिनिफ्राय साबसिन जानाय बायदि मोनदों। दा नोंथांमोनासो बे सावथुनखौ नायखांनानै मा कमेन्ट्स हरो उनाव मोनथिसिगोन। जेखियानो जा, जायफोर बिथांमोना बे सावथुनखौ लांनो गोसोबाबो देखायहैनो गोसोबा बे कन्टेक्ट नाम्बाराव कन्टेक्ट खालामबानो जागोन। अब्लानो जोङो पार डे मा सिस्टेमै, पार नाइट मा सिस्टेमै लानाय जागोन बेफोरनि सोमोन्दै जों सावरायनाय जागोन। कन्टेक्ट नाम्बाराव नोंथांमोना कन्टेक्ट खालामबानो जागोन। बेनिफ्राय बेनो, आङो भिडिअ हगारथ'नो हायाखै, हगारसिगोन। आङो दिनैसो सफैदों न'आव। ओरैजाय जेंगावनि न'आव फैबाय आं दसे बेरायनो। अमा खि मोनामना थानो हायाखै, जेंगावआ बिराद बुरजा अमा फिसिदों। बेनिफ्राय ओरैजाय दंफायो आंजों सोमदोन नार्जारि फंबाय। महिमा माल्टिमिडिया, जोंनि जानाखि मिउजिक भिडिअ आरो फोरमान, बेफोर सावथुनफोरखौ जि इउटुब चेनेलाव जों हगारदों, बे फंबायनि इउटुब चेनेलाव हगारदों। रायजोफोर, गैला, अबस्था गैयै जाबोखाबाय नै। दारिबो सिनजानो मोनाखै। हाथाइया एसे गुफुर जाबोदों बर'मायाव थाहैनानै, होमबाबो। रायजोफोर, जियानो जा, आसा फारिबाय नोंथांमोना बयबो नायगोन। जायखिजाया बिश्वकर्मायाव रिलिज होनायनि टारगेट। बिश्वकर्मायाव रिलिज होनो हायोबा होसिगोन, होनो हायाब्लाबो जों सेप्तेम्बर लास्टआव एनि हाउ जोङो होगोन। बेखौ आसा फारिदों नोंथांमोना बयबो नायगोन आरो रायजो राजाफ्रा बयबो अनसायगोन होननानै सानदों।
सावथुनखौ नायनानै जोङो जिबायदि मोजां जागोन सानदों मोजाङानो जादों थारैनो मोजां मोनदों जोंबो खालामनानै मोजां मोनदों आरोबाव नोंथांमोननिफ्रायबो नोंथांमोनाबो नायबा मोनथिगोन सावथुनखौ थारैनो माबायदि जादों आरो उनफ्राव बेबायदिनो मोनथिलांबाय थागोन आरो आंजों कन्टेक्टआव थाबाय थागोन बेखौ आं आसा फारिबाय ओंखायनो आरो लास्टआव जोबनायाव बेखौनो खावलायबावबाय जायफोर बिथांमोना आर'नाइ सावथुनखौ देखायहैनो गोसो बे देखायहैनो हागोन कन्टेक्ट नाम्बारखौ होदों मिउजिकनि मेकिं भिडिअ थुख्रा थुख्रा ओरैनो मोननैसो आङो होदों बे भिडिअनि गेजेरजों बेवहायनो कन्टेक्ट नाम्बारावबो दं बे कन्टेक्ट नाम्बाराव कन्टेक्ट खालामबानो नोंथांमोना आर'नाइ सावथुनखौ देखायनो हागोन गोजोन्थों।